তিনি বেলাখানা হামবাই মারিব যে বড় বিশি কলকমা ন্যাশনাল পার্টি বাই ইংয়াখাবো অন্য পার্টি বাই কেরেंजाक दंगुई তিনি म सुनाय सुमले हातिओ তিনি ত্রিপুরা মথানি কাইসা পান্নানি বিसिंतै বরক ববাग्रानि थानसाओ তিনি লগि रिना हनै फाइया और তিনি जोंमानखा 14 फैमिली 14 परिवार 52 भोटार्स आं खाख्लायाव आमसायाव क्रिखना जे नाय नेमनो आमसाय क्रै आगिनो सिनि और मेजरिटी 2006 इस्वी जों और विलेज कमिटी दखल खाय दङ बनि बागै जारा फाइनाल आं बेलायखेनो हामबाय मारो दिनैनि चिनिमो जयनिं प्रग्राम बो फाइमानजा फाइया चिनि बरंगनां एम सार सुहेल देबबर्मा एमएलए चिनि बरंगनां विश्वकेतु देबबर्मा बरंगनां एमडीसी चिनि उमाशंकर देबबर्मा ताई और सब जोनाल भाइस चेयरमैन सह ताई गोबां चिनि ब्लक ताई डिस्ट्रिक्ट ताई वाईटीएफ टीडब्ल्यूएफ जत्तरक तिनि और फाइजाक गोबां बरक तिनि चिनि जनसभा फाइमान बागै हामबायरिगो अमाहाय তিনি নরনি বিसिंतै नांगौमोन कबनो मुसुंगो ताबुक फानो जारा थानसानि मारिओ हायाको बा नेशनल पार्टी वा हामजाक टंगनाय रनो नरक बुबाग्रानो लास्ट फाइट नरक फायै सुबा फाइना बागै नरक किसात दजा बायदि कारण गोबांमा लुकुरं न ताबुक जतन फाइ दङ मासा मांनै रांनि लुबाय पटनि लुबाय जारा थानाय रनो आं कबगो नरक बताइसे खाखि फिलै चिनि थानसानि मारिओ तिब्रा मथा फायबाय दिनै आं कबगो Kini po parti ni ya kali faga. Jatana hambai, jadi de Maharata ni kopong. Jadi program payah ko. Tabu. Sebelum Ansal ni Vice President IPF ni, awan bagainya ang tini Maharata ni kopong mungro hamzah gay. Bos haratai tiba-tiba mukti rimalia. IPF di kerja, ang tini orang join IPF contoh परिवार और कॉर्पोरेट किसा साना कला या उस कंगो सिमनाव जे मंगल ते बर्मा एजीएस आईपीएफ दी एजीएस बो जे रांनि लुक बाय बिनि बहंनि लुक बाय बो बीजेपी हाबथांका कोनो चंथाय आसाय दमलिया बो हाय बरकनो चंथाय नाइलिया आदिनो चिरिजां पूर्व ट्रानपुर 14 परिवार बा दिसे मुंगरि 11 परिवार नि बो जे आरो फागिल कक सामनि आबो सम्पूर्ण मिठा बो कोनो बरकनि आकारो खन गैखा हाय बरक बाय चंथाय दमलिया हामबाय